Halo, halo. Lanjut na. Mosallaनै मोजां मोनदों गोजोनथों आं बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे बे हाबाफारियाव गोसो गुदुङै बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावदों जों बेवहाय दैदेनगिरि हिसाबै आसामनि कालचार मिनिस्टार बिमल बर' बिथां दङ आरो गासैबो कालचार बिफाननि अफिसारफोर दङ बर' हारिमु आफाद बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोर बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि हारिमुनि बिथिङाव गोलाव सम खामानि मावबोनाय जोंहा बारलाम्फाना चक्रधर नार्जारी आरो गोबां दैदेनगिरिफोर बेवहाय दङ गोबाव समनि मोनसे सिमांमोन जे बर' हारिमुखौ मुलुगनि दरबाराव गायसननानै बेबायदि मोनसे दिन्थिफुंनायनि 2020 मायथाइयावनो साननाय जादोंमोन नाथाय गुबुन जाहोनाव फैयै फैयै 2022 मायथाइयाव बे हाबाफारिया जाफुंसार महर मोननो थांगासिनो दङ आङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ साबायखर बावदों बे हाबाफारिखौ बयबो जाफुंसार होनायनि थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो नुजाफैगोन आरो जों बयबो हास्थायनाय बायदियैनो बर' हारिमुआ बर'नि रायजो जानाय गामि ओनसोलनिफ्राय लानानै आसामनि केपिटेल आसामनि राजधानीनिफ्राय लानानै बे हाबाफारिनि गेजेरजों सारा मुलुगावनो मिथिजानाय मोनसे हारिमु महर मोनसिगोन जोङो आगोलाव साफा सानै गुबुन गुबुन हादोरनि जायफ्रा रिसार्च खालामो हारिमु खामानि मावो बिथांमोनाल' बे हारिमुखौ मोजाङै मिथिगौमोन नाथाय प्राइम मिनिस्टार बिथांनि प्रेजेन्सआव नोंथांमोननि मोसानायजों बे हारिमुआ मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय हारिमु महर मोनगोन आरो दिनैनिफ्राय लानानै फैगौ 20 अक्ट'सिम साफ्रोमबो मोसागिरि दामगिरि आरो जोंहा दैदेनगिरि बयनिबो मोजां सावस्रि आरो मोजां देहानि थाखाय भगबाननि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोंनि बेसेबां समायना रमायना बयजोंबो अनजायनाय अनसायजानाय आरो नायनो मोजां बे बयनिख्रुइबो साबसिन हारिमुआ मुलुग दरबाराव मोजाङै गायसनजागोन आरो बेयो नोंथांमोना बे जायगायाव अराय सम साखि जानानै थासिगोन ओंखायनो आं बयनिसिमबो साबायखर बावदों खेबसे बयबो बुंनो थाखाय खावलायबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि जय बर' हारिमुनि